लकडाउनावथ' जों नुबाय नोंथांमोननि नैबे क'क्राझारनिफ्राय बेसेबांमोन मिथिया जोंनि बाक्सायावनिफ्रायनो गासै 10,000नि बांसिनमोन रेजिस्ट्रि खालामनाया फैनो थाखाय ओंखारनाया होमबा नायदो मोनसे जिल्लानिफ्राय जुदि बाहेराव 10,000 मानसि दङैब्ला गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेसेबां दङैबावो बै बिथांमोना बेवहा मावना जानो मोनैनि थाखाय संस्थापन मोनैनि थाखाय गुबुनाव थांना मावहैनो गोनां जादों बैहाय थांनानै मा मावहैदों बिथांमोना बै खामानिया जोंनि बेवहाय गैयामोन नामा बेवहाय होनो हायामोन नामा बेखौथ' रावबो सानाखै नङा होमबा गभर्नमेन्टआथ' बिथांमोना नैबे बिटिसि गभर्नमेन्ट बेखौ सानफेरासै जेखि जादोला बिथांमोननि माखासे बेबायदि षड़यन्त्रखौ दिनै जोङो गैया खालामनांगोन जों बोखारनांगोन मानो होनबा बिथांमोना ओरैबायदि खालामबाय दिनैहाय MA BA डिग्री थानानै मा जानो नङा होमबा इन्टारभिउ होनो थाङोबा बिखुङाव फैसा थफ्ला लांफानो हानांगोन होमबासो मा होनो साख्रि मोननो हागोन